सिकनाझार नेसनेल पार्कआव आयेन बेरेखायै दंफां दानफायनानै हादान सिमफायनानै थाहैनायफोरखौ नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव नुखादों। सावथाल आरो फरेस्टनि गेजेराव दुंहाव थासारि जालांनायखौबो नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुखाबाय। बिनि सोमोन्दैनो आङो मैया एमपि जयन्त बसुमतारी बिथांनियाव सोंथि खालामो। एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायनायजों लोगोसे आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौबो माखासे बाथ्रा बुंदों। रायजोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला एमपि जयन्त बसुमतारी बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो रायजोफोर। बेनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। खावलायगोन मानगोनां चिफ बिथाङा भबिसतआव जाहाथे बेबायदि आंनि आखायाव गोहो गैया बाथ्राखौ जाहाथे दाबुं। मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 5 बोसोरा जोबोद सान्थियै बारदोंमोन। आंनि आखायाव ल' एन्ड अर्डार गैया होननानै दा बुंथों, मानोना नोंथाङा इलेक्टेड सासे मेम्बार। बे हाग्रा दानस्रांनायखौ लानानैनो बेखौ बोरैहाय होबथानो हायो, बोरैहाय होबथानायल' नङा, बेखौ बोरैहाय बासायनो हायो, बिनि थाखायनो सिखोना झार होननाय मोनसे गोदानै नेसनेल पार्क बेखौ डिक्लेयार होनाय जादों आरो बिनि डिमार्केसना अफिसियेलि हयथ' दाबो जायाखै, जायनि थाखाय हादानाव थांग्रा सुबुंफोरा हयथ' बुजिनानै मोनाखै सिमाया बबे जागोन जाया आरो नेसनेल पार्कखौ मानो नांगौ नाङा, जोंनो हाग्राखौ मानो नांगौ, फरेस्टखौ जोंनो मानो नांगौ, इक'लजिकेल बेलेन्स जोंनो नांगौ, बेखौ हयथ' बिथांमोनहा बारा मोजाङै हयथ' बुजिनो हायाखै, जायनि थाखाय एसे एनक्रसमेन्ट निस्सय जादों। आरो दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि हाबाफारिफोर लानाय जाबाय, बिनि एक्सन रिएक्सनखौ जोङो टिभि मिडियानि गेजेरजों नुदों। बियो जोबोद दुखुनांथाव। हाग्रा दानस्रांनाया जोंनि गावनि आथिं दाननाय, गोदोना हानाय बायदि निस्सय जागोन। दिनै हयथ' जों मोनदांनाय नङा, फैबाय थानाय माखासे बोसोरनि उनाव निस्सय जों मोनदांगोन। मानोना दाबो अखाया जोंना नोङो बेलेन्सआव नंलिया, टाइमलि नंलिया। देग्लायनो नों नायदो, जै हादों हादों, सिगाङाव हाथाराखैनोमोन मेसेंसेया, नाथाय जै अखाया स्टार्ट खालामदों, दिनै 1.5 माससो जाबाय जानांगौ, नङा होमबा? बे कन्टिनिउ नों हागासिनो दङ। आरो जेला गायनाय फुनाय सम जायो, अब्ला नागारहैगोन नामा, बे मोनसे गिनाय दङ। आरो बे खार'ना जाहैबाय जोंनि हाग्रा नस्थ' दानस्रांनायनि थाखाय हयथ'बा साइन्टिस्टफ्रा जेखौ बुङो आरोखि, जेखौ जों नुबोदों, जेखौ जों मोनथिबोदों। बेनिखायनो हाग्राखौ बासायनाया फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' नंलिया, सोरबा सरखारनिल' नंलिया, बबेबा हान्जानिल' नंलिया, बबेबा पार्टिनिल' नंलिया, बे एज ए माने सुबुं हिसाबैनो, नङा होमबा, हिउमेन बिइं हिसाबैनो जोंहा बेखौ बासायनांगौनि दोरखार दङ। आरो हाग्रा बासायनाय लोगो लोगोनो बेयाव जिब जुनारनि खोथा दङ। इक'लजिकेल बेलेन्सआ इमबेलेन्स जायोब्ला माबा मोनसे खहा निस्सय फैगोन। बेनिखायनो बेखौ बयबो जाहाथे सिन्था खालामो, गासैबो हारि माहारिफ्रा सिन्था खालामो, बेखौ आं मिजिं खालामबाय। नाथाय दाख्लै रुनिखाथानि जाथायाव जोंहा मानगोनां चिफ बिथांनि जिखिनि फंनैसो जिखिनि बाथ्राफोर, बे एसे इमेचिउर जानाय बायदि आं मोनदों। मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार साबजेक्ट होननानै बुंबाय आरो नंखागौबोखा ट्रेन्सफार साबजेक्ट। फारसेजों आंनि आखायाव आयेन शृंखला गैया, बेनिखायनो रिपर्ट लानानै स्टेटआव हरगोन होननाय बाथ्राया एसे साननो गोनां बाथ्रा जादों। आरो मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि ट्रेन्सफार डिपार्टमेन्ट आरो नों सासे केबिनेट रेंकनि माने जायो, आसामनि केबिनेट मिनिस्टारा जेरैहाय गोहो दङ, बिटिआर बा बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट रेंकनि जायो। दा केबिनेट रेंकनिबा नोंनावनो डिसिसन लानो हानाय आरो ट्रेन्सफार जिथु साबजेक्टखा फरेस्टआ, बेखौ नों बोरै लांनो लुबैदों बे नोंनि सायाव। नोंथाङा मा लुबैदों बेखौसो नों लिंहरनो हायो। खिन्थु सिदा सिदि नोंनिफ्राय जेबो एक्सन रिएक्सन गोहो गैया होननानै बुङोब्ला बे साननो गोनां जायो। सिगाङाव प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव पावारखौ हरफिनबाय होननानै बुंदों, खिन्थु हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय बेखौ जुदि जों बिश्लेषन खालामनानै नायो, नङा होमबा, बिजिरनानै जेब्ला नायो, जों नुयो पावारा बोरैबा बोरैबा नों हरबाय नामा गावनो सिदा सिदियै, बे जिनिसखौसो नुनो मोनदों आरोखि। बेयो जोंनि रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामदों। आं खावलायगोन मानगोनां चिफ बिथाङा भबिसतआव जाहाथे बेबायदि आंनि आखायाव गोहो गैया बाथ्राखौ जाहाथे दा बुंथों। मानोना मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 5 बोसोरा जोबोद सान्थियै बारदोंमोन। सान्थियै बारनायनि गुदियाव बेनो जे बेयाव थानाय गासैबो हारि माहारिनि दल संगठन, इन्टेलेक्सुयेल गासैखौबो बिस्वासाव लानानै खामानि मावदोंमोन। बेनिखायनो बिस्वासाव लानांगोन, प्रसासनखौ बिस्वासाव लानांगोन। आं नुदों, खोनादों, रायज्लायनानै मोनथिदों जे प्रसासनखौ बोरै लांनो, बे सिचुवेसनखौ बोरै अभारकाम खालामनो, दाबो जेबो माने कअर्डिनेसन खालामनाय गैया होननानै जों मोनथिदों। दा बिदिनो जामारदोंब्ला बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा आरो नङा होमबा? बेनिखायनो आर्नेस्ट रिकुवेस्ट बिथांनिसिम, जेन' भबिसतआव आंनि आखायाव ल' एन्ड अर्डार गैया होननानै दा बुंथों। मानोना नोंथाङा इलेक्टेड सासे मेम्बार, सासे चिफ, नोंथाङा नोंथांनिफ्राय गोबां आसा खालामगोन। पावार दा गैथों, रायजो राजा दङना, नङा होमबा? दल संगठन दङना, बिथांमोनजों सावरायनानै हो। पुलिस गोहोआसो नोंनियाव गैया, नङा होमबा? हम डिपार्टमेन्टआसो नोंनाव गैया, नाथाय फरेस्टआथ' नोंनिनो ट्रेन्सफार साबजेक्ट आरो फरेस्टआव नोंहा फरेस्टार दङ, बेयाव फर्स दङ। दा होमबा गोहोआ मानो गैया? गोहोआ निस्सय दङ, बाहायनोसो रोङाखै, आं बेखौ सानो आरोखि।